हाय लोगोफोर आंनि गासै साबस्क्राइबारफोर आं नोंसोरखौ मोनसे फिसा भिडिअजोंनो बुरखायनानै दोनफानो सानलायबाय माने जोंनि गामियाव दिनै एसे दै देरलायबाय अखा हानानै ओमफ्राय दंगआव ना सादों आरो मानसिफोरा बेखौनो देखायनो सानदों आरो आं न' सिंमानि हाबदोंमोन ओमफ्राय थेहैबाय दा एसे रानफिनबाय आरोना ओरैजाय नै दा गथ'फ्रा ना सादों आरो ओरैजायथ' न'फोराव हाबजोब्बाय आरो न' माने सिलाफोराव आरो न' सिङावबो हाबदोंमोन जानो हानाय दैया एसे गिदिर देरथारदों आं थांनाय जायाखै बेसे मोनदों नायनो र' दुन्दुलो खै केजिसो जाखो फारलासे देलाय सन्दना बोखारलाय औ मासे गिदिरथार माथो मा होनो बेखौ मा ना नास्राय ना गोरि दे बोखांलाय नायनो ओइ देखो बारजोंनो बोखो ना खान्दा उलांबाय देलाय नायनो ओइ देख' बाब्राबलायदों दख' माबासो खान्थासिनासो बिराद गोदै जायो बिदिया खान्थासिना देरो ओइ नै बेयावबो थरासे दंबावो ना साग्राफ्रा थरा आरो खर'आवबो दंबावो आरो माथ्र दैल' देरनांगौ आरो ना ओमफ्राय जों गामियाव ना साथेनाय जायो मोनबाबो मोनाबाबो मासेबाबो ओरैनो इन्टारेस्टआव सायो आरो ना जोंनियावथ' नैयाव बगाजुलियाव बारा ना मोनखाया नालाय बिदिनो दंग'फ्राव फैनायखौनो हमसाबलाबायना जायो आरो मासे मानैबाबो बाब मुस्रि हमग्राफ्रा साब्रैखा ओयो खानसि बेरग' इयो बिरदाव आदा दुन्दुलु आदा दे अके ओरै नैबे बिरदाव मोनहानि फुख्रिमोन आरोना माबाया नैबे दै सोनाय पाइपजों माने हा गुरैखाय खुरख्लानानै सेस दैया हाबनानै ओमफ्राय ओइखैजाय गलांजोबदों आरो एसाना ग्रास काप ना दङमोन ग्रास काप आरो रौ मिरगा दङमोन इयो गलांजोब्बाय आरो ओरै माइबारिखै गलांजोब्बाय नै बिलिफां आदा दालि खारै जादों होन्दोंमोन नामा नोङो दालि खारै जादों होन्दोंमोन नामा सिनायलायाखै आंखौ साथा हमनायखाय सिनायलायाखै बिलिफांखौ साथा हमनायखाय सिनायलायाखैनोलै देलाय खेबसे नायबावनोसै आं खेबसे नायबावनोसै होनदां नोंसोरखौ औ गैया फुरानाफोरजों बोरै हाबावनो मासे मानैबाबो जानांसिगोन बेखौनो खहाबसोयैनो दंग' हमनायासो आं साबायनाया बोरै नों साबायनाया बेखौ सेभ खालामबासो नुगोनलै नोंखौ जोंना बेखौ दंग' होनो आरोना ओरैबो दंग' ओमफ्रायो नै इखैजायबो दंग' बेलेगा जाम्फैबो होनो खोमा जोङो दंग' होनो आरो एबार बेयाव नायलायनोसै आरो ना बेसे बुरजा मोनखो रलाय गोलैगोन
गालाङा उनि गोलैगोन बुरिया ना हमदों ना हमदों नै माबा बेयाव एसे बेयावबो मोजाङानो मोनदों फिथिख्रि ओमफ्राय नै गिदिरा हाजोनि माबा दैमानि नानो दैमानि नायानो जाखासिगोन जोंना नैबे दैया दैमानिफ्रायसो फैखायो नालाय ओरैजाय ना साथेग्राफोर नैबे दैया दैमानिफ्रायसो फैखानाय आरो ना दैमानिखौसो थेनानै जोंना दैमानि आरो हाजोनि बेखौ लाबोनानैसो जोंना नैबे माइ फोथाराव सोफैयो नालाय बिदि आरो ना जोंना ओरै लामानि मोननै साइडखैबो सा आरो खोला एखैजायबो दंग' दं आरो मोननैखैबो नै ओरैजाय होख्रावलायदों मोनलायबाय खोमा ओरैजायबो होख्रावलायदों आरो ना दा बेयाव एसे नै बोरियावनो मोनबायना दा ओरै खर'खै नाहैलायनो आरो ना ओरैजाय एसे बुरजायैनो मोनदों जागासे मोनबाय आरो मैथाजों खहाबसिगोन नारजिजोंबो ब्रा नास्रायबो मोनदों नास्राय मानै ना नास्राय मानै ओमफ्राय इयो हाजोनि ना दैमानि ना होनगोन बेखौ दैमानि ना ओरैजाय दैया एसे फिसा आरो ना ओरैबो दंग' इथिंबो दंग' ना नै इखैजाय ओरै दुब्लिनियाबो फैदेरनायखाय ओरैजाय गिदिरसिनथार आरो दैया साबायनांगौबा सबनाबो समानफ्रामानो आरो इसेबाङानो मोनफ्रामजोबदों गासिबो इयावबो थरासेलाय आरो ना सानाया गासै थराब्रै नुबाय सानायखौ सेनबो सादों ना बोखांथ'वाखै इयाव मागुर हाबदों बुगावगिलिनि ना एसे एनैबाबो खहाबसै ना फुरानायाव आमदानि मोनोबा जोंनाव एकदमबारे खम समबाबो इन्टारेस्ट हमो आरो ना मोनगोन उदि एसे फैबाय थाबाबो ना एसे जागासिनो मोनगोन दाबो मैथाजों जाजासिन माथो मैथाजों ना माजों जागोन आयंमोनहालाय मैथाजों ना माजों जागोन ना बाथोन आसुथास'जों आसुथास' ओरैजायबो बिदिनो गासिबो सोरबा मानै माथाम बिदिनो मोनजोबदों नोंसाबो मानै माथाम जाबाय एसे गिदिराना सलबो मोनदों सल नाङाखै आयं सेनाव नाङाखै नामा होनदां आयंखौ मागुर ना हाममारदों नामा मागुरा सिगांफोरबो माफा मानै फैबाय थाखायोमोन ना मागुरफोरा मैयाबो मोनजादों सेरसे ओरै दलाफोराव फैसा मैया हरावबो सादों दंग' हाय लोगोफोर नैयावबो थरासे दंलायो बेसे बुरजा मोनखो नायलायनो र' नैयाव नै दासो साहांदों ओंखायनो इयाव बारा मोनथ'वाखै उनाव मोनगोन आरो इसोरबो बुरजायैनो फैसा थाइबाबो दंलायो फैसा थाइबाजों ना बायगोन फैसाखौबो बेयावनो मोनबाय नामा सोरनिबा आरो ना दोनथ'दों खौबो दहाय ओरै जोंनिखौसो दंहैयोमोन माथो सफैबाय इयाव बिष्णुमोन नामा नाम गोदाना ना बिष्णु हेल' ना बुरजा मोनदों बेसे गैया
नै बिसोरबो दासो साहांदों आरोना एसे मोनबायानो बिसोरबो दासो सादोंनो जों दा औ बिसोरबो दासो सानायखौनो होनोना खाबाय अ सिगां दा हारसिंसो नाया फैगोन दसे थानानै दा माबा साबाय थाबो ओमफ्राय हमबाय बायदोंमोन नामा हमनायाव गबाय बायदों नामा ओइ बिराद गलांबायलै ओमफ्राय दा ना सानानै माबायदि मोनदों मोजां मोनदों मोजां मोनदों अबेनि फांफादै फैदों नोंलाय होनलायसिन नामा ओइ जाम्बुगुरिनिनो ओमफ्राय नोङो माबाफोर खुलुमदोंमोन नामा सोरो खाफालाव एसे फोथा फोननाय बायदि नुदों माथो ना ओरैनो फुनलाय लादोंमोन ओरैनो माने ना मोननायनिसो फोथा फोनदों होननाय खोनानाय बायदि मोनदों माथो आं नंगौ बाहाय दे थिखोनायलाय बे गिदिर मोनगोन ना मोना मावा दे फिथिख्रि मोननांदों नेटसो इसोरनाबो बिष्णु दे होनबा साबाय थाना रमायना नोंहालाय ना नोंहा हारसिं मिस्रि दंग'आव दै एसे गिदिर देरबा माने ना एसे एनैबाबो मोनो नालाय ओंखायनो एसे इन्टारेस्टबो जायो आरो गथ'फ्रा दाथ' आरो फारसेखै स्कुलफ्राबो बन्द' जाना दं नालाय बेनिखायनो दा बेफोरबायदि खालामनानैबाबो समखौ बारहोगासिनो आरो गेलेनानै बेरायनानै गथ'फ्रा बेबायदि आरोना दा नै इखिजायबो सालायदों नाखौ बेखिजायबो सालायदों आरोना नाखौ ओमफ्राय नैबे जोंनि माबा जाम्बुगुरि मावफुं क्लाबनि लाइब्रेरि आरो बल फिल्ड नै ओरैजायबो सादों आं देखायहैनो र' ओइ सनिरन बेसे बुरजा मोनखो एसे मोनसाबबायनो माजों जागोन आनैमोनहालाय मैथाजों गासिबो जों समान मोनफ्रामजोब्बाय मानसिफ्रा ओजों आफानाबो बिदिनो मोनदों नोंसाना गिदिरा माबेसे बोथिया मानै मास्राय मासे ना आगोमा एबार गिदिर मोनबा मोजां बारसिन दे भिडिअ लानांगोन ना लाना आनैमोनखौलाय दंग'आव माने अखा हानानै दंग'आ देरनायखाय इयाव ना फैदों आरोना एसे ओंखायनो एसे मोनदों जोंना बगाजुलिया इसेबां मोनबाबो एकदमबारे धन्यबादथार आरोना मैथाजों फुरानायाव एकदमबारे बुरजा मोनबाबो जोंना बेबायदिबानो थोयो आरो होनदोलाय बाथोनबाबो ओरैजायबो दंलायो इयावबो गिदिर मोनदों होनदों ओंखायनो नायहैनोसैलाय आङो दा नैयावबो थरासे दंलायो आरोना नायहैना आयौ मुस्रिफ्रा थिग दंखायोबा जिला सिदा नै ओरैजाय आरो दुब्लिनि फैनाय आरोना दुब्लि खैजानिफ्रायबो फैदों आरो एसे आयदाय मालाय ना सानायखौसो माबानो नागिरबाय नायनो आरो इयाव बाब नोंसोरनानो गिदिरसिन नामालै देरसिन ना फैसाखौ मानो होयासै नै दासो थांनो नागिरहां नुहुरब्रबनायखाय ओरै फैफिनलायबाय देलाय खेबसे नायनो इयाव बोखोनायखौ फिथिख्रि मासे फिथिख्रिखौ अमालासो माबाखौ नुदों
थांथ'लायनोसैलाय र' नोंसोरनानो गिदिरसिन खोमालै नाया अ दे उनाव माबा गिदिर मोनबावबा खिन्थाबानो जाबाय आंनोबो मासे दोनबानो जाबाय दे क्वाटार दे होनबालाय क्वाटाराव आं माबा जेरबासिबां गारनायखौनो लाबोसिगोन ना जेरबासिबाङा बेखौ क्वाटार होना ना हाफसे आंना सेन्देला ओरैजायसो थाबाय आं ओरैजाय थांफिनसै दा थांनो र' दखानखै थांनो नागिरदों माने मैगंनि फैसा हैनो नास्राय मासे मोनबाय ए अबे नैबे थरासेया नै दहाय मोनाखैमोन ना दा मासे मोनलायबाय इसोरबो फैबाय थागोन बिदिनो मासे मानै फैबाय थागोन आरो ना सोरबा सेरसे गाहामबो मोननो हानाय सिगांलाय सोरबा सोरबा फारलासे गाहाम मोनदोंमोन आरो ना देग्लाय एसे खम नाया नुयो जोंहानिनो आयं आरो थबसे हमना फैनायखाय माने नेपालि बायदि नुदों होननानै नैबे आयं सासेया माने भिडिअ लानो खिन्थादों आरो ना लाइब्रेरि सेराव माने दैया जमा जाफैजोब्बाय आरो ना नेपालि बायदि नुदों जाहैबाय आरो ना जाखांबायबा आयं ओंखाम गाव माने गणेशगुरि सकआव थांदोंमोन आरो ना आयंआ दा फैबाय जाहैबाय